दा बेखौ आङो बेक्तिगतभाबे बुंनो थाखाय बारा नागिराखै, मानोना मेटारा आसामनिसो मेटार आरो बिस्वजित दैमारि बिथाङा स्पिकारमोन। दा बिथांनि समाव बेफोरो मा जादों मा जायाखै बिथाङा मिथिगोन। दा सासे बर' दैदेनगिरि हिसाबै बिथांनि सायाव जोङो अराय सम रेसपेक्ट खालामो। दा नैबे जाथायखौ लानानै जे गमामायैनो बे जुदि गाज्रि खामानि मावदोंबा बियो एकाउन्टेबोल जागोन आरो जुदि बेवहाय मायबाफोर षडयन्त्र जादोंबा बेखौबो नुगोन। नाथाय बेनि सायाव आङो बिथांखौ बेक्तिगतभाबे आं जेबो बुंनो सानाखै। बेफोरबायदि जाथायफ्रा मोजां नङा, खारन जोङो सरकाराव था, बायदिसिना दायथ'आव था, बै समाव जों नायनांगौ जे आं हारसिं नङा बा नों हारसिं नङा, जोङो बेवहाय गोबां मानसिनि बाथ्रा थायो। दा नंखायनो मा जाथाय जादों बेखौ साननैसो उनाव मर क्लियार जागोन, जिथिया स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार बा राइट अथरिटिफ्रा बेखौ क्लेरिफिकेसन होगोन, खारन मिडियायावसो खोथाया ओंखारबाय थादों। दा बे हिसाबै बिथाङाबो जेबो बुङाखै, दा बेखौ जों नायगोन इयुनाव आरो बिनि सायाव बाथ्रा बुंगोन।